दिनैनि थासारियाव जोंनि आइजो माहारिनि सायाव बा हिन्जाव माहारिनि सायाव बांसिन जुदि जोंखौ सोगाबनाय जोंनि गोर्बोखौ गावहोनाय थासारियानो जादों हिन्जाव माहारिनि सायाव रेप केस जायनि थाखाय नै दाखालिसो जानानै थांबाय माने प्रियंका रेड्डीनि जाथाया अकल जोंनि जातिनि नङाब्लाबो जों बिमा माहारिनि गोर्बोखौ सोखावदों दा बेसो माने अपेनलि नुजानाय खिन्थु जोंनि जातिनि बर' समाजावबो बेबादि सिं सां बायदिसिना फुजा फाथाल जानायाव बेबादि माखासे जोंनि गोर्बोनि फिसाफोरानो बेबादि गाज्रि खामानियाव लिप्त जादों ओंखायनो जोङो ओरैबादि सानदों माबादि खालामबा जों समाजखौ सांग्रां खालामनो हागोन नंगौ बे खेथ्रआव फरायसा आफादानो जा थुनलाइ आफादानो जा बिथांमोनाबो खामानि मावबोबाय थादों गामि गामि माने सांग्रांथि मेल खुंबोदों खिन्थु दायित्व जाहैबाय जोंहा बिमा माहारिया बांसिन दं जेनेब्ला जोंनि गोर्बोनि फिसाफोरानो सोरबा हौवासा गथ'फ्राबो बे गाज्रि खामानिखौ मावदोंब्ला हिन्जावसाफ्राबो बेबादि गाज्रि खामानियाव थांदोंबा जों बादि बिमानि गोर्बोनिनो फिसा ओंखायनो जों ओरैबादि सानदों आं दिनै गोजोनदों बे डिमाकुसियाव फैनानै बेबादिनो डिस्ट्रिक्टनि गेजेराव आंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो जों गुबुन गुबुन आनसलिकआव मेल मिटिं खुंदों दिनै बेवहाय फैदों मेन उद्देश्यआ जोंना बेनो गामिनि आइजोफोरा माबोरै जों साफ्रोमबो सांग्रांथि जानो हायो बिमाफोरा माबोरै बिथांनि गथ'आसो गाज्रिथिं थांदों आंनिया थाङाखै गुबुन जाथियाव जादों दिनै हायदराबादाव जादों जयपुराव 6 बोसोर गथ'साखौ रेप खालामनानै टेंकआव खोख्लैना गालांदों जोंनि देखाव जायाखै जोंनि समाजाव जायाखै होननानै साननो हायो खिन्थु बेबायदि बुंनाय बिमाफोरखौ जों माने गोर्बोजों ओरैबादि खुथार गोर्बोखौ बोखावनानै दिन्थिनो गोसो जादों दिनैनि बुब्लियाव माने बुंनो राव गैयि बादि जालांदों आं मालादि जोंनि आइजो माहारिया बिमा माहारिया बुजिगोन बेखौ साननानैनो जोङो बेबादि मेल माथि खुंबोदों आं दिनै नै बैयाव फैनो सुबिदा मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैनि मेलनि बांसिन उद्देश्यआ आं बेखौ लानानै होननानै आं सानदों जाहाथे सांग्रांथि जायो आं बे बेलायावबो बुंनो नागिरो नंगौ दायनि दायना खोमसि फोथायनाय बायदिसिनायाव आइजोआ बांसिन बुलि जादों आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय आनकन्टेक्ट मबाइलजों थांनानै बेबादि जानानै संसारनि बालागुदुङाव गाब्रनाय मेन उद्देश्यआ जादों जोंनि शिक्षा बिमाफोरा ओंखायनो आं बिबुंथिनि गेजेरजों बुंबोदों स्कुल कलेजनि शिक्षानि अनगायै जों माखासे गियान आरजिनो हानाय जोंहा राहा दङ बेखिनिखौ आइजोफोरा लाग्रोनांगोन आरो अब्लासो जों माने खोमसि फोथायनायखौ जोंनिफ्राय जों नायकिया खालामनो हागोन उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो थाखाय जों गासिबो आइजोआ सांग्रां जानांगोन अकल आइजोनिल' खामानि नङा बे माने हौवा समाजाबो दिनै थुनलाइ आफादानो जा फरायसा आफादानो जा बर' समाजानो जा कसारि समाजानो जा जिखिनि जोंथ' बिटिसिआव दङ नन बिटिसिनि फोराबो माने गासैबो संगठना खौसे जानानै जों जुदि ओंखारोब्ला अब्लानिया जोङो जोंनि समाजनिफ्राय गैया खालामनो हागोन बेखौ आं सानो बेथ' मोनसे गिदिर इसु मोनसे जानानै दङ जोंनि गेजेराव दिनैनि दिनाव माने बेले बेजे बेजों बे रायखोमानाय बेजों बे माने ओरैबादि जादों दिनै राजतन्त्रनि भइसआ नङैखौबो नंगौ खालामथारनानै दिनैनि दिनाव दिन्थिनो थांदों बे खेथ्रआव जों दुखु नांदों आरो जों सानो माने बिमा माहारिया बेखौ गासैबो जुदि माबायोब्ला गावस्रानायखौ जेरैबायदि गंसे न'खौ खौसे खालामनो जों हायो गोसोबा समाजखौबो एक्सुवेलि जों बिदि जुदि गासैबो जुदि गोख्रोङै अखारब्ला जों खौसे खालामनो हागोन आरो बेवहाय जोंनो सहाय सजगखौ जों बयनिफ्राय मोननांगोन बेखौ आं सानो आं बे बेलायाव बुङो जों बर' समाजा दिनैनि बेलायाव जुदि खौसे जानानै जों बयबो जुदि गसंथायाब्ला जोंनि बर' रायजोआ जोंनि बर' समाजा गुबुननि दखलाव थांगोन ओंखायनो गुबुननि दखलाव थांस्लायस्लाय जोंनि अस्तित्वखौ रैखा खालामनो जोंनि जातिखौ लाखिनो थाखाय जों दिनैनि दिनाव बयबो खौसे जानानै ओंखारबोनांगोन अब्लानो जोङो माने जों जोंनि माबाखौ लाखिनो हागोन होनना आं सानो